हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आं दिनै नोंथांमोननो आंनि गोदानै लानाय Samsung M52 5G मबाइलखौ आनबक्सिं एबा रिभिउ खालामनानै खिन्थागोन आं बे मबाइलखौ लानाया सप्तासे बारबाय 8 मार्च माने 8 मार्चआव लादोंमोन बेनिफ्राय बे मबाइलखौ आं सिगां आनबक्सिं एबा नोंसोरनो खिन्थानो हायोमोन किन्तु आङो सालायना नायग्रोनि सालायनानै माबायदि मोजां ना गाज्रि आं नोंथांमोननो खिन्थागोन होननानै आं साननानै थाबाय दिनै नोंथांमोननो आनबक्सिं एबा बेखौ खिन्थागोन आरो मबाइला ओरैथ' मोजाङानो आं दा जाबायदि सलायगासिनो ओमफ्राय केमेराखौथ' बुंनो नाङा फ्रन्ट केमेरा 32 मेगापिक्सेल ओमफ्राय बेक केमेरा 64 मेगापिक्सेल ओरैनोथ' आरो 64 32 बेयो सोलिगासिनो दङ ओमफ्राय सामसुंदोसो बेलेग मबाइला ओरैनोथ' हाखाया बयबो बुङो नङा होमबा सामसुंआ ओरैनो सेकेन्ड होननानै बुंजायो आरो मथा मथि एप्पल ओमफ्राय वान प्लास सामसुं बे एखेफ्रामानो जायो किन्तु सामसुंखौ आं मोजां मोनो सामसुंखौ सालायनानै दा मबाइला नैनो गोबाव खालामला आं नोंथांमोननो खिन्थाबाय नै नुदोंना बेनो बेनिफ्राय फ्रन्ट केमेरा गेजेराव दङ फुल स्क्रिन बेनिफ्राय खुलिना खिन्थानि दा नै मबाइला बेनो मोजाङानो दा खोथाया जाहैबाय मा दै बेखौ लानानैबो खोथा दङ आं नोंथांमोननो खिन्थानो दै गोबाङानो सोरबा इउटुबारफोरा जानो हागौ बेफोरबायदि दा आं बे जाबायदि जेनेबा बुंगासिनो ओमफ्राय नै आं बे केमेराजों भिडिअ शुट लागासिनो बे भिडिअ शुट लानायाव मा जायो एखमबा बेक केमेरा मबाइलखौथ' नों सिगांखैसो डिसप्लेया थाबाय बेनिफ्राय बुंबाय थाबाय इउटुबनि बागै बाथ्रा बुंबाय थाबाय बिदिनो आरो मा कन्टेन्टखौ बानायदो बे कन्टेन्टनि सोमोन्दै बुंबाय थानोसै ओमफ्राय रेकर्डआनो समाव जाया एखमबा माने रेकर्ड जानाया अट'मेटिक हारसिंनो मेम'रि फुल जागोन हयथ' सोरबा फन हरनानै भिडिअ रेकर्डआनो थालांगोन ओमफ्राय बुंबाय थानोसै बखिबाय थानोसै ओमफ्राय उनाव नायबाथाय रेकर्ड जोब्बाय बाथ्राया जोब्बाय नालाय बेनिफ्राय रेकर्डआ जायाखै दाना रागा जोंनो ना मिनिनो बेफोरबायदि जायो आरो आं बारे बारे बेफोरबायदि जाफ्लांबाय थादों माने ना ओंखायनो रागाथ' जोङाखै जेनेबा सानबाय गोदान लानोसै बेनिफ्राय नायबाय M52 खौ मोनबाय माने फसन्द जाबाय आं 32 मेगापिक्सेल फ्रन्ट केमेरा ओमफ्राय बेक केमेरा 64 ओमफ्राय बेटारिया 5000ल' 5000 बाबो मोजां बेकआप होयो किन्तु बिदिनो 6000 गाहाम दङ ओमफ्राय खमानो आरो ओरैनोथ' बेलेग मबाइलाव बिराद मोनो दै माबाखौ बेटारिनि माबाफोरखौ जेनेबा 7000 गाहाम मोनहैयो 8000 7000 6000 मोनो बांसिनानो बेनिफ्राय बेयो 5000ल' होमबाबो जायो खुनु टेनसन गैया सोलियो दा बेनो बेनिफ्राय ओरैनोथ' जेबो मोनफाया चार्जार मोनसेल' मोनो ओमफ्राय बेयाव मोनसे प्रब्लेम दङ आं बेखौ नागिरनानै मोनाखै हेडफननि माबा गैया हेडफन कानेक्सन गैया हेडफन इदि हेडफनखौबो मोनगोन ना मोना किन्तु आं नागिरदों नागिरबा मोनाखै आरो उन्दै इउटुबफोरावबो नायदोंमोन इउटुबाव बुंदो बेफोरबायदि मोना होननानै ओमफ्राय बेयाव कानेक्सन दंना गैया मिन्थिया किन्तु इनि जेकखौ मोनगोन ना मोना नायनोसै उनाव आच्छा बेनो आं बेखौनो खिन्थाबाय सोरबा लायोबा लानो हागोन बेनिफ्राय डिसक्रिपसनाव आं लिंक होगोन ओमफ्राय मोनसे खोन्था बेफोरबायदि सेम 6GB 120 जेनेबा 6GB रेम ओमफ्राय 128GB मेम'रि ओमफ्राय बेखौ नोङो दाखालि बावै आं नायदों फ्लिपकार्टआव दाखालि आरो ना ओमफ्राय 16,000 16 17 बेनि आन्दार गाहायावबो मोननो हागौ किन्तु केमेराया 8 मेगापिक्सेल बेनिफ्राय फ्रन्ट केमेरा 50 मेगापिक्सेल मेनलि माने इउटुबारफोरनि थाखाय बे फ्रन्ट केमेराया एसे मोजां जानांगौ जाहैबाय जेनेबा 32 मेगापिक्सेल दा 32आ जथेस्थ' आरो ना ओमफ्राय लानो गोसोब्ला लानो हागोन डिसक्रिपसनाव लिंक होगोन आं फ्लिपकार्टआव किन्तु आं बेखौ अफलाइनसो लादो फ्लिपकार्टआव आं सानबाय एसेबां दामिकनि मबाइलखौ आं फ्लिपकार्टआव लायोब्ला जानाय नङा अन्थाइबो फैनो हागौना दा मालायफ्राव अन्थाइ फैदों साला इमान गिदिर फैसा होनानै गिदिर नङा गिदिरसो होनलायलांबाय माने गिदिरानो होनजायो नङा होमबा एसेबां दामिकनि मबाइल लानानै अन्थाइ फैजायोबा फैसा गारनानै दा बेनि थाखाय आं अफलाइन लायबाय आं थांनानै
दा बेखिनियानो भिडिअ एसेनोसै गोजोन्थों मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो गोदानब्ला ओमफ्राय नोंनि चेनेल दंबा डिसक्रिपसनाव आं होना होगोन नोंथांमोना टेनसन लानाङा नोंसोर बुंहर कमेन्ट खालाम टेनसन लानाङा आं कमिउनिटि टेबावबो शेयार खालामगोन गुबुन बायदि नङा रिप्लाइ लाइक होयि ओइ माबा मोनसे बुंहरबा रिप्लाइ होयि नङा आङो दे नोंथांमोना मिन्थिगोन दिनै एसेनोसै नेक्स्ट भिडिअ गाबोन नेनानै थादो